एसे खंखाल मडेल आखियो जागोन Ole! Hello, welcome back again guys. दिनैहायथ' मिथिखागौ बयबो हलि हेपि हलि होननानै आरो हेपि हलिनि नामै गिबियावनो आंनि अख्रां बायदि गुवार बिखा आरो लैथो बायदि गोथौ गोसोजों नोंथांमोनखौ बराय हरबाय आरो दिनैनि भिडिअ'आनो जादों जों हलिनि एसे रं दाफबलायनाय दाफबस्लायजोबगोन आरो गोबां इन्टारटेन जालांगोन भिडिअ'आ जोबजासे नायलां आरो इन्टारटेनमेन्ट ब्र'खौबो लोगो हमहैनो हागौ नों दाफबलाहैजोबगोन इन्टारटेनमेन्ट ब्र'खौबो लोगो हमनानै फुरा फुरि रं दाफबस्लाहैजोबखागोन आरोखि अब्ला भिडिअ'खौ मानो लेट खालामनो नायलांदो आक्रमन दिनैना नै हलि गेलेग्राफ्रा गासिबो हलि गेलेग्राजों नैबे आदै इन्टारटेनमेन्ट दं नै जोंना आदै इन्टारटेनमेन्ट सौहैबाय जों आदसा जों दा मा खालामनो नागिरदों दिनै ओंखायनो दाफबलायनाय फुरा सिमेन्ट दालाय होनायफोर बादि लागायजोबगासिनो प्लाटन मोनसे खा जोंना फाग्लासो गौरां थांगौ आदसा नै जोंना गौराङाव हलि गेलेग्राफ्रा प्लाटन मोनसेखा फुरा दाफबजोबलायखासिगोन जोङो मानिखानाय नङा जागोन गासिबो जाजोबगोन गारि साइड खालामग्राथाय एकदम खेबसे लागासिनो जों नै नायदो दाफबलाय हागौमानि लागाय जोंना जाबाय नै फुरा फुनफबलायबाय फुराबो हेपि हलि ब्र' दिनैनि हलिनि दैदेनगिरिया नैबेनो जोंना ब्र'आ एन्टारटेनमेन्ट ब्र' बिथाङा दैदेनगिरि एसे बिराद गोबावजों माने हलि गेलेनाय नालाय ओंखायनो मोजां दिनखौ बारहोहरनो नागिरबाय आरोना जों गोसो गोथारै बोसोराव खनसेल' गाज्रि दामोन रावबो जोंनि फुनफबलायनाय दाफबलायनायखौ खुरुब्लाजों फुनगोन जों खोथा गैया आक्रमन करो जागोन गासिबो जाजोबगोन सिनायला आंबो सावथाल खेलासो नुबायदां गारि लाखिनो फुनांसिगोन थैदो बरिया नुबाय आदै मिकाप गाजोबनाय बादि नुखाबाय नों हलिनि मिकाप जोंना बडि बिल्डार साराबो फुनजाबाय जोंना आदैया दाफबना होजोबखाबाय खालामनांगोन ना एसे खंखाल मडेल आखियो जागोन थैदो जासिजादों नङाबा जोंना ट्राफिकआ लाखिनो रोङा फैजागोनसो नङा माथोब्रा फाग्लाखौ जामखो नुखाबाय मोखां लाथा खाजोब्बायना फुराबो हाथायल' खोल गासै वेलकाम ब्र वेलकाम मिंबाय आन्दायदों नङासै हेपि हलि बिथाङानो जादों दा बर' राइडार हेल' ब्र' मानसिखौनो सिनायला हरलाय आंनो र' दा लाथ'
Oh, bocina kuga funda lah. Kuga funda. Kana kubu karna. Ay. Dapat gini gitu orang. Hello bro. Happy Holi. Refresh. Jangan bici caprung lah, caprung je kena kaya. Jangan full pompa je, ini sudah dah. Ini berapa? Ada, ini berapa? Ini garis kalian dulu. Hans kurang je makan sih. Lain siang na. Ya tagrol. Oh, जोंनो हाफाय मोनबावासै खाबला बाला गुदुंथार आइफोना बोरै जाखो मागोना आइफोना आंनाव आइफोन दं ने बोरै जाखो मागोना पांचा ओइ गरम खेत्रलै ओइ साइलेन्ट साइलेन्ट दे दिनैनि नैबे हलि खेलायाव एन्टारटेनमेन्ट फेमिलि जोब गासिबो आरो माने बोसोराव खनसेल' फैयो नालाय जों दुलाराय ज' जानानै बहा गायमोन Entertainment family jai jatuh. Entertainment family jai jatuh. Corona terku tak poplah kau. Ayo bro, bikin mana? Ayo bro, nih sih. Sisa le bro, sisa. Pohak kau lagi tu. Ayo mama ingin lagi bagu pro ah. Lakai jengna. Akromon. Habab nani snel terasa. Agai ada itafom dah, ada itafom. Happy Holi ada. Akromon, lucu tau ya. Lakai Akromon. Happy Holi. Akromon kero. Oh bro, kanai rujuk jepai. Malah mana? Minggu tanah kau. Happy Holi. Happy Holi. Good luck,
Happy Holi bro, garis kabel. Bocoran kecil bro, bocoran kecil. जोंना ब्रादार बर' राइडारा फरेनारसो जाबाय ब्रादारा आक्रमण हेलमेटा बखौ हेलमेटा Maria, nice. Very nice bro. Durung saya berfunja minta fika. Durung saya berfunja minta fika. Oi, jangan guru barang aku tahu warga. Betul. Kau ni ada ibu. Dapop, ada dapop. Holi. Dapop, dapop. Happy Holi. Happy Holi bro, Happy Holi. Happy Holi. आच्छा ब्रादार बर' राइडार जोंनि क'क्राझाराव फैनानै माबायदि मोनदों बिराद मोजां मोनो ब्र नोंसिनि क'क्राझारावहाय मोजां नांदोंना मोजां नांदों दिनै जों खनसे जाखो ब्र' बाव फैनाया आं फैबाय थाखायो फैनायालाय थाखायो आं नोंखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों दे थारमाने चेनेलाबो गोदान ना आंना माथो नोंहा चेनेल नामा आंना BN बड' ब्लग आच्छा गाइस नोंथांमोना फंबायखौबो सापर्ट खालाम जायफ्रा साबस्क्राइब खालामबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय दै आरो बर' राइडार बिथांमोननि फेमिलिफ्राबो अननानै एसे आंखौबो सापर्ट खालामदो दे सापर्ट खालामना हो फंबायखौहाय दे गाइस गाय नालि आदै नालि मोनामहोजोबखादो Manusia. जोंना आदै नालिया दुइथाला बिल्डिंनि प्लास्टार होनाय बादि दाखबजोबखाबाय दालाय होनाय बादि नुजोबबाय माथो दासो नै बाहायानो दंबावो माथो आयौ ओपनिं सेरिमनि खालामबाय नामा नोंसोरलाय ब्र Menai tu lain. Menai tu lain. Apa ini tema tu mau lah. Gila. Oi, Happy Holi. Masih itu. Basoy. Kimsi mau nak? Ayo, basoy. Karena ada yang terbakar di sini ada. ओमफ्राय जोंनि हलियाव मालाय बे आरो फुनबावबाय न'आव सफैनानैबाबो फुनो आइया दहायनो जोब्बाय नङा गौराव मोजां मोजां गेलेसिजोबनानै फैबाय आरोना जोङो माने दिनाव बोसोराव खनसेल' फैयो नालाय गोसो गोथारै गेलेनानै फैबाय ओंखाम उखैलायनायजों उदैयानो खालि जोबबाय फारायजोबसै एनार्जियानो फिउस मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिलाजोबना हो आरो चेनेलाथ' गोदानसो ब्र माना 1K गैया चेनेला मा नाम BN बड' ब्लग ब्र BN बड' ब्लगनो ओमफ्राय अननानै रायजो राजाफ्रा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा अननानै साबस्क्राइब खालामनानै हरबानो जाबाय आरोना गोसो गोथारै एन्टारटेनमेन्टनिफ्राय खालामहरदो एन्टारटेनमेन्टनिफ्राय फुरा सारला हरजोबदो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै गावसिला हरजोब कमेन्टनिफ्राय लिरसिबना हरो आरोना गोसो गोथारै बेखिनियानो होमबा रायजोफ्रा जय हो हलिनि